नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय जानांगौ दिनै दुर्गा फुजानि मुङावहाय जोंनि मोनसे दिखियाजुलि हालामाव मोनसे बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमाफोरजोंहाय माने दावराव दावसि जादों बेखौहाय बयबो नुखाबाय बा मिथिखाबाय जानांगौ दा आङो बेनि सायावनो आंबो फंनैसो बुंगोन दिनैहाय आङो बेखौनो बुंनो सानदों दिनै बै जायगायावहाय बे दिखियाजुलि होननाय जायगायावहाय मानि थाखाय बेफोरबायदि दुर्गा फुजा फालिनाय समाव मानि थाखाय बेफोरबायदि दावराव दावसि जादोंमोन आरो माब्रै बेयो घटनाया जानो मोनखो बेनि सायाव आङो फंनैसो बुंगोन आङो जा मिथिदों आङो बेखौनो नोंथांमोननो फोरमायथिगोन दा नोंथांमोना भिडिअखौहाय स्किप खालामाजासे जोबजासिम नायोब्ला नोंथांमोना मोजाङै बुजिलांगोन दा बै जायगायावहाय जायफोर बेबायदि जौ लोंनानै बा निसा बुस्थु लानानैहाय माने दावराव दावसि खालामदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माने मावथिफोरजोंहाय बेफोरबायदि बुलाय बुसि जादों दा जायफ्रा बैयावहाय दुथां खामानिखौ मावदोंमोन दा बिथांमोननि मुङाबो दिनै सोराङाव फैबाय आरो बिथांमोननि मुङा सोराङाव फैनायजों लोगोसे दिनै बिथांमोनखौ जोंनि आसाम पुलिसा खाबाय दा बिथांमोन खाजानाय बे साब्रै दुथां हाबा मावग्राफोरनि मुङानो जाबाय जोमै मुसाहारि बिलिफां बसुमतारी सारजन बर' आरो प्रबिन नार्जारी दा बिथांमोन साब्रैयानो बै दिखियाजुलिनि दुर्गा फुजा फालिनाय मोनसे जायगायावहाय दुथां खामानिखौ बिथांमोना मावदोंमोन दावराव जानायनि जागायजेननाय माखासे प्रब्लेमा जाहैबाय माने बिथांमोना जौ लोंनाय समावहाय माने माखासे उन्दै गथ' हिन्जावसाफोरखौ लाफानानै जौ लोंदोंमोन दा बे जौ लोंनाय समावहाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरा बेखौ बादा होनो होननानैसो थांदोंमोन माने जौ लोंनाय समाव बेफोरबायदि उन्दै गथ'सा बा हिन्जावफोरखौहाय लाफानानै जौ लोङोब्ला माखासे बेफोरबायदिनो गोबां माने सन्देह बा माखासे साबजाथावि माखासे बेफोरबायदि साननाय हनाय माने गाज्रि आखुथायनि नैबेफोरबायदिखौ जाजानो गिनानैसो माने बैसोरो एबसुनि जायफोर मेम्बार्समोन बिथांमोना बेखौ बादा होनो होननानैसो थांदोंमोन दा बेवहायनो बिसोरो माने बिथांमोनजोंहाय उल्थायै दावराव दावसिखौ खालामदों दा बिथांमोनजोंहाय जोङो माखासे भिडिअफ्रावहाय जोङो नुनो मोन्दों माने बै जायफोर बादा होनो थांग्रा बिथांमोनजों उल्थायै बुदलायलायनाय बेफोरबायदिखौसो जोङो माखासे भिडिअफ्रावहाय नुनो मोनबावदों माने गाज्रिखौ होबथानो थाखायसो बिथांमोना बा एसे एनै माखासे समाजनि गेजेरावहाय साबजाथावि नुनायलाय आरोबाव बेफोरबायदि जौ लोंनाय समाव बेफोरबायदि हिन्जावसाफोरखौ लाफानानै जौ लोङोब्ला गोबां जों बुंस'नो हायि माखासे आखुथायफोरबो जानो हागौ दा बेफोरखौ गाज्रि माने समाजाव गाज्रि नुनायखाय बा बेफोरबायदिखौहाय खालामनाङा होननानै बेफोरबायदि माने माखासे पइन्टनि खोथाखौ लानानै बिथांमोना बादा होनो होननानै थांदोंमोन दा बेवहाय बिथांमोना माने गावसोरो जौ लोंनानै निसाया नांना थाग्रोनायलाय बिसोरो बुजिया लासिनो बा गावसोरखौहाय कन्ट्रलाव दोनालासिनो बादा हैनो थांग्रा एबसुनि मेम्बारफोर दा बिथांमोननि माने अफिसखौबो बेबायदिनो गाज्रि रोखोमैहाय माने बुफाय बुसि खालामनानै होबावदों आरोना बिथांमोना अब्ला साननो गोनां माखासे गाज्रि आखुथायखौ नुनानै माने मोजांनि फारसे खामानिखौ मावनो बा बिथोन होनो होननानै थांनाय समावबो बेफोरबायदि माने दुखु खस्थ'खौ सैनो गोनां जायो आरोबाव बेजोंनो लोगोसे जोङो जायफोर गाज्रि खामानि मावदों बिथांमोनखौ थुलुंगा होनाय माने बिथांमोनखौहायसो माने थुलुंगा होनाय माखासे बाथ्राफोरखौ जोङो माने मोखां बिजाबनि गेजेरावहाय जोङो नुनो मोनबावदों माने जायफोर गाज्रि खामानि मावदों बिथांमोनखौसो माखासे सुबुंफोरा माने थुलुंगा होबावदों अब्ला साननानै नाय दिनै गाज्रि खामानि मावनाय सुबुंफोरखौसो जुदि बेफोरबायदि थुलुंगा होयोब्ला बिसोरथ' गाज्रि खामानि मावनोहाय आरोबाव रासिन माने गोहो बोलो मोननो हागोन मानो होनना बुङोब्ला गाज्रि मावनायावबो जुदि थुलुंगा मोनोब्लाथ' आरोबाव बेनिफ्राय रासिन गाज्रिखौ मावनो थाखाय बिसोरो सानसे नङा सानसे बिसोरनियाव गोसोआवहाय माने गोहोखौ बिसोरो बोलोखौ मोनबावगोन माने दा जेसेबां बेफोरबायदि गाज्रि मावदोंमोन आरो बिनिफ्राय रासिन गाज्रिखौ मावनो बिसोरो बोलोखौ मोनगोन ओंखायनो बेबायदि माने गाज्रि खामानि मावग्राफोरखौ माब्लाबाबो थुलुंगा होनो नाङा जायफोर मोजां खामानि मावदों बिसोरखौसो थुलुंगा होनांगौ अब्ला बे मोनसे फिसा गाज्रि खामानि मावनायखौ होबथानानै लाखिनो हायोब्ला उननि समाव बिनिफ्राय देरसिन गुबुना जायखि जिखि गेदेर गाज्रि खामानिखौ मावा मानो बेवहाय होबथानो हानाय गोहो बोलोखौ
बिथांमोना मोननो हागोन। ओंखायनो जायफोरा मोजां मावदों बिथांमोनखौसो थुलुंगा हो। माब्लाबाबो जायफोरा गाज्रि खामानिखौ मावदों बेखौ माब्लाबाबो थुलुंगा दाहो। दा मोजां आरो गाज्रि बेनि गेजेराव गोबां फारागथि थायो। जोङो गाव गावनो माने साननानै नायोब्लानो जोङो बुजिहरखायो बा मिथिनो मोनखायो। ओंखायनो बेफोरबायदि थासारिखौ जोङो बयबो समाज फोसाबनायाव जाया मोजां खामानिखौ मावदों बिथांमोनखौसो जोङो थुलुंगा होनांगौ। बिनि थाखाय आङो आंनि आंगो लोगो नायगिरि नोंथांमोन बयखौबो आङो खावलायो जाहाथे इयुननि समफोराव बा बबेबा मोनसे बेफोरबायदि फुजा मेलानि समफोरावहाय सोरबाया गाज्रि मावदोंब्ला बेफोरबायदि गाज्रि खामानि मावग्रा सुबुंफोरखौ माब्लाबाबो थुलुंगा दाहो। माने जोङो जोंनि समाजाव गाज्रि मावनाय बा गाज्रि मावग्रा सुबुंफोरखौ जोङो होबथानांगौसो। माने गाज्रि खामानि मावनानै बिथांमोना स्टेप बाय स्टेप जुदि गाज्रि खामानि मावनानै माने स्टेप बाय स्टेप गाखोलांबाय थानो हायोब्ला इयुनाव माने फिसानिफ्राय गिदिर जेसेबांनाखि गिदिर गाज्रियानो जाया मानो बेफोरबायदि खामानिखौ मावनो थाखायबो माने बिसोरो गोहो बोलोखौ मोननो हागोन। दा जोङो माखासे निउस मिडियानिफ्राय जोङो खोनानो मोनबावदों माने बिसोर जायफ्रा हमजादोंमोन बिथांमोना माखासे दुथां माने आयेननि बेरेखा खामानि मावनाय बेफोरबायदियावबो लोब्बा दं होननानै जोङो मिथिनो मोनबावदों। आरोबाव बिनि गेजेरजोंनो जोंनि बिटिआरनि दानि CEM प्रमद बर' सारा मोनसे निउस पर्टेलनि गेजेरजों बिथाङा जोंनो फोरमायथि होदों दि माने बेफोरबायदि जुवारुफोरजोंहाय माने कमप्रमाइस खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि माने मावथिफोरखौहाय सोद्रोमाफोरखौहाय बिथाङा बुंदों माने गाज्रि खामानि मावग्राफोरजों बा जुवारुफोरजोंहाय माब्लाबाबो कमप्रमाइस खालामनो नाङा। बिसोरनिफ्राय कमप्रमाइस खालामनायनिफ्राय गोजानाव थानानै बिथांमोन जायफ्रा जुवारुफोर बा गाज्रि खामानि मावग्रा बेखौ डाइरेक्टलि माने सरकारनि मानसिनो हमहोनानै बा डाइरेक्टलि जेलावहाय जोबथेसालियावहाय दैथायहरनो थाखाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा निउस पर्टेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेरावहाय मिथिहोदों। दा बेनिखायनो इयुननि समफोराव जिखुनु समावहायनो बेफोरबायदि गाज्रि खामानि बा जुवारु नै बिथांमोनजोंहाय माबा मोनसे घटना जायोब्ला जाथायफोर जायोब्ला कमप्रमाइस खालामालासिनो डाइरेक्टलि सरकारि मानसिफोरनो हमहोनानैनो बिथांमोनखौ डाइरेक्टलि जेलावहाय दैथायहरनांगौ। दा बेवहाय जाथाय जानाय जायगायावहाय आसाम पुलिसफोर दंबावोमोन माखासे रैखाथिनि थाखाय थेवब्लाबो बिसोर थासेयावबो दिनै बे एबसुनि मानसिफोरा थांनानै माखासे खामानिफोरखौहाय मावनो गोनां जादों, माखासे गाज्रि खामानिफोरखौहाय होबथानो गोनां जादों। दा गोबां साननो गोनां। आरोबाव बेजों लोगोसेनो आङो मोनसे फेसबुकाव नुनो मोनबावदों अरांनि गेलाबिल होननाय मोनसे जायगायावहाय 13-14 इयार्सनि सासे माइनर बर' सिख्लाखौ बे सानै हारसा हौवाफोरा माने रेप खालामनो थाखाय नाजादोंमोन। थिग बे समावनो बिथांमोना हमजादों। नोंथांमोना सावगारियाव नुनो मोनदों। आरोबाव नैबे जाय ब्लु टिसार्ट गानदोंना बे ब्लु टिसार्ट गाननाय मानसिया न'खर गोनां, बेहा फेमिलि गोनां, गथ' गोनांखा। थेवब्लाबो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौहाय मावनो थाखाय बिथांमोना माने नाजादोंमोन नाथाय हायाखिसै। मोजांनि बाथ्रा जुदि बिथांमोना बे गाज्रि नोजोर लानानै जुदि खामानिखौ मावफुंनो हायोमोनब्ला बै गथ'सानि जिउआ बिनि फिउचार लाइफआ मा जाहैगौमोन। दा बिसोर गोबां साननो गोनां बाथ्रामोन। दा गोबां मोजांनि बाथ्रा माने बिथांमोननि बे गाज्रि सोलो बाहायनाया माने साक्सेसफुल जायाखिसै। दा बिथांमोनखौ जायफ्रा हमनो हादों बिथांमोना जोबोर मोजां खामानिखौनो मावदों। दा बिनिखायनो आङो खावलायो जोंनि बर' सिख्लाफ्रा जेब्लायबो सांग्राङाव था, जेरावखि थाङा मानो जिखुनु लामा हान्थिनाय समावनो जेब्लाबो उन सिगां गावखौ थाल लानानै गावखौहाय लामा हान्थि। जेरावबो सान आरो हरानो जाया मानो, हरावथ' हिन्जावफोरनि थाखाय गाज्रिखा हरनि समा, बिनि थाखाय आं खावलायो। आरोबाव बेफोरबायदि खना खनला माखासे जि जायगाफोराव हारसिं थाङोब्ला माबा मोनसे जानो हागौ नामा बेफोरबायदि सन्देह खालामजानाय जायगाफोराव माब्लाबाबो हारसिङै लामाखौ हान्थिनो नाङा। सोरबा सासे लोगो दङब्ला बा सोरजोंबा लामाफ्राव सोरखौबा लोगो मोनोब्ला माने बेफोरबायदि सिनायनाय मोजां मानसिफोरजोंहाय माने बबेबा मोनसे गाज्रि माने लामा दङब्ला बेफोरखौ बारग'लां आरो। बिदिनो माखासे साननो गोनां दिनै जोंनि बर' सिख्लाफोरनि सायावहाय गोबां मानसिफोरानो गाज्रि नोजोर होयो गुबुन जाथिफोरा। बेनिखायनो जेब्लायबो सांग्रांथा जोंनि बर' सिख्लाफोरा आगानफ्रोमबो उन सिगां थाल लानानै जेब्लाबो आवगाय। आरोबाव दा फुजा मेलाफोरावहाय बेफोरबायदि सोरबा जौ लोंनायाव थायोब्ला गोबां माखासे बुंस'नो हायि माखासे गाज्रि आखुथायफोर जानो हागौ। बेफोरनिफ्राय गोजानाव था। आरोबाव खना खनला फुजायावहाय मेलाव बेरायनो फैनायनि मुङावहाय खना खनला
जायगाफोरावहाय थानानै माने गावखौहाय माने सानस्लाब हायि हाखराव माब्लाबाबो गब्र'होनानै दाला आरो बेखौनो आङो जोबनायाव खावलायनाय थाबाय। स' लोगोफोर आङो बे सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आरोबाव आंनि बे चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, लोगोसे बेफोरबायदि गोदान आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला। आरोबाव जेसेबां हायो नोंथांमोना आंनि बे भिडिअफोरखौहाय शेयार खालामनानै हो।